Hello everyone, welcome back to my YouTube channel, welcome to my Facebook profile. So, दिनै नोंथांमोन साफ्रोमनिबो थाखाय मोनसे हेल्पफुल भिडिअ लानानै फैदों। So, बे हेल्पफुल भिडिअआनो जाहैबाय जोंहा दायो फार्स्ट सेमिस्टारनि स्टुडेन्ट्सफोरनि 4 years undergraduate प्रग्रामनि जोंहा दायो कर्स रेजिस्ट्रेशन सोलिगासिनो दङ फार्स्ट सेमनि साबजेक्ट सेलेक्शननि। So, बे साबजेक्ट सेलेक्शनखौ जों माबोरै खालामनो हायो गाव गावनि मबाइल फनावनो विथ ब्राउजार बेखौ बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। स' बेनि थाखाय नोंथांमोना गावबा गावनि मबाइलाव ब्राउजारखौ ओपन खालामनानै लानो नांगोन। बेनि उनाव नोंथांमोना नैबे FYUGP.samart.edu.in वेबसाइटआव फैनो नांगोन। नोंथांमोननो आं बेनि लिंकखौ डेसक्रिप्शनाव होनानै दोनगोन आरो कमेन्ट पिनआवबो होनानै दोनगोन। नोंथांमोना बेवहाय थांनानै इजिलि रेजिस्टार खालामनो हागोन। जिहेथु नोंथांमोना गिबि गोदान स्टुडेन्ट बेनिखायनो फार्स्ट सेमिस्टार हिसाबै नोंथांमोना निउ इउजार रेजिस्ट्रेशनाव क्लिक खालामनो नांगोन। जेब्ला बेवहाय क्लिक खालामो अब्ला स्टुडेन्ट रेजिस्ट्रेशन फर्म मोनसे फिल खालामनाय फैगोन। सेलेक्ट प्रग्राम जों प्रग्राम सेलेक्ट खालामनो नांगोन गिबियावनो। जोंहा प्रग्रामनि थाखाय बेचेलर अफ साइन्स फेकाल्टी साइन्स एन्ड टेक्न'लजि अके स' आं साइन्सनि स्टुडेन्टनि खालामनो नागिरदों। स' बेवहाय जोंहा नामखौ फुल्लि टाइप खालामनो नांगोन लोगोफोर अके स' आं दायो नैबेवहाय इनरलमेन्ट नाम्बारखौ बुनानै लाबाय। इनरलमेन्ट नाम्बार माने रल नाम्बार दायो आं नामखौबो लिरनोसै। नामखौ नोंथांमोना साफ्रोमबो केपिटेल लेटाराव लिरब्लानो जाबाय नामखौ। आं दायो फिलआप खालामबाय नायनोसै। बेनि उनाव नोंथांमोना केपसा क'डखौ फिल खालामबानो जाबाय 485854। बेनि उनाव नोंथांमोना नैबे साबमिट बटनाव क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। जेब्ला साबमिट बटनाव क्लिक खालामो अब्ला OTP थांगोन जिमेलाव। नोंथाङा जाय जिमेलखौ होनानै दोनदोंमोन जेब्ला फार्स्टआवनो नोंथांमोना कलेज एप्लाइ खालामनाय जे फार्स्टआव बे जिमेलखौ नोंथांमोननो बोसोर जुग डिग्री जोबजासिम नांबाय थागोन दे। नोंथांमोना एडमिशन टाइमाव जि जिमेलखौ होदोंमोन बे जिमेलाव OTP थांगोन मोनसे। अके आं दायो OTP आबो फैबाय। स' आं OTP खौ फिलआप खालामनि 101388। आं OTP खौबो फिल खालामबाय। बेनि उनाव नोंथांमोना साबमिट बटनाव क्लिक खालामदो। आंबो साबमिट खालामबाय। बेनि उनाव नोंथांमोना मोनसे पासवर्ड क्रिएट खालामनांगोन। पासवर्डखौ ओरैबायदि स्ट्रं क्रिएट खालाम जे नोंथांनि मुंखौ फार्स्टनि केपिटेल लेटार लिर। बेनि उनाव @ होनानै 1 2 3 होब्लानो जाबाय। आं दायो लिरनोसै। माबायदि जाना दंथाय आं नायग्रोनि। आं दायो पासवर्ड क्रिएट खालामनानै दिन्थिनि नोंथांमोननो। पासवर्डखौ नोंथांमोना खेबनै फिलआप खालामनांगोन। मोननैखौबो सेम फिलआप खालामनानै साबमिटआव थुदो। जेब्ला साबमिटआव थुयो अब्ला इउ केन लग इन नाउ ओंखारबाय। आं दायो लग इन खालामनो हासिगोन। 866 मोन नाम्बारा। आं दायो लिरनोसै 2355 00 6866। आं दायो पासवर्ड जेखौ होनानै दोनदोंमोन बेखौ आं बुनोसै। आं बेखौ बुबाय। बेनि उनाव नोंथांमोना लगिनआव खनसे क्लिक खालामदो। जेब्ला लगिनआव क्लिक खालामो नै बेफोरबायदि अपसन नोंथांमोना नुनो मोनबाय। क्लिक हियार
नैबे FYCID लिंक जायाखै नैबे इउ केन एप्लाइ कर्स सेलेक्सन इन सेमिस्टार 1 PU नैबेवहाय क्लिक हियार टु सेलेक्ट इयर कर्सआव थुनानै नोंथांमोना साबजेक्टखौ सेलेक्सन खालामनो हागोन। नाथाय आं दायो साबजेक्टखौ सेलेक्सन खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिया रेजिस्टारखौल' दिन्थिग्रोबाय मानोना नोंथांमोननि साबजेक्टआ गावबा गाव लानायजोंसो खोथा जायो नालाय गुबुन गुबुन जायो। बेवहाय नै ABCIDबो क्रिएट खालामाखै बिथाङा आं जायनिखौ नायदों। स' बेखिनियानोमोन आइ हप नोंथांमोना बुजिबाय नोंथांमोना रेजिस्टार खालामनानै लानो हासिगोन। एसेनोसै गोजोन्थों बेखिनियावनो फोजोबथ'बाय भिडिअखौबो।